इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों थांगासिनो दङ दा माने करामराव आरोना ओमफ्राय दा मोनबाय पानेरि बे जाबाय पानेरिनि साहानि मिल ओमफ्राय जों दा मोनसे दा पानेरि सक मोनसिगोन जोंखौ माने बेसेफोरा नुनानै माने फिरफिला लानायखौ नुनायखाय फट' खेबजादोंमोन आरो जोंजों ओमफ्राय बिदिनो गोबां रायलायबाय गोबां बाथ्रा ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ करामर मोनसिगोन दा थांगासिनो दङ फाइनालि जों दा करामर मोनबाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे जाबाय करामरनि बेनार आरोना दा थांगासिनो दङ माने साहा बागानसिम हाबलांसिगोन आरो লাগে ইফালে ইফালে কিন্তু তো পাবো পাবো এই তো ইলেকট্রিক পোস্টে বেলিটা গেছে এটা যাবে না ও दा माने साहा बागानखौ मोननाय स्टार्ट जाबायानो जोंनिया ओमफ्राय लामाफोरा दा मोनसे एर'प्लेन बाग्रा जायगा दं आरो बेखौ दा जों नागिरगासिनो दङ दा मेन गेटखिन हाबनो हायाखै दा गाज्रि लामाखैसो जों थांनो नागिरदों दा थांगासिनो दङ गाज्रि लामाखिन स' नायलांबाय थादो गोबां गाज्रि लामा दंमोन आरो नोंथांमोना नुबाय दा हाब्रु बिरादनो हाबसोदों स' बेफोरबायदिनो गोबां जुजिनो लागा जागोन आरो नायलांबाय थादो Lunch ini tuh itu bikin tuh lah.
जों दा फाइनालि करामराव मोनफैबाय आरो करामर टि स्टेटआव बिराद समायना जायगा बे नोंथांमोना सोरबा फैफेराबा फैजागोन ओमफ्राय बिदिनो बिराद गोजोननाय मोननो हागोन आरो बेहाय सारिय'फाले साहा बागान ओमफ्राय साहाजों दङ हिमालय हाजो बिदिनो खोलाजों दङ दैमा आरो बिराद समायना जायगा स' दिनैनि ब्लगआ एसेनोसै उननि ब्लगआव लोगो मोनसिगोन बिदिब्ला